दालिम नायालै जाग्रो नोङो देलाय मा जादों नोङो नायनो मा जादों दादि जाना होलै होलाय नायनो जाना हो आरो जाना हो गावखौसो बिराद नायनोलै दे जाना हो नाम्बार हाथायानो गैला माथो नै दे जा दादि दासो मोनबाय मबाइलखौ आंनि मबाइलखौ दासो नुबाय माहा लानायनो माहा लानाय सोर लानायनो दादि आं लानाय माहा लानाय बेयावनो मबेयाव दे जाबाव हामजा गोथाव माबायदि गोथाव गोदै होन ख्रेब ख्रेब जादों माथो नोङो हाथाया बानादों माथो नोंहा आं जाया नों जा आं जाबायना जादो गोदैथार होन गोदैना गोखै गोदैथार होन गोदैसो आंलाय गोखैदां साननाय गोखै नङा गोदैहाय होन गोदैमोन हा होनलाय मबेयाव थाहैदों जानानैलाय मबेयाव उदैयाव थाहैदों होन बबेखिनियाव उदैयाव उदैयाव होन